खुलुमबाय अनलायग्रा खृष्टनियाव खृष्ट सिबियारि आइ आफा बिदा फंबाय साफ्रोमखौबो आरो बे भिडिअनि गेजेरजोंहाय आं गुसुं मोनसे मेसेज होनो सानदों। बे जाहैबाय जिसु खृष्टनि जोंनि जिसु खृष्टनि सिखांफिननायनि सोमोन्दैयै। दा आङो माथाइनि जहननि 20 अध्यायनि 19 निफ्राय लानानै 23 फरायनो हास्थायदों। अन्नानै बयबो खोनासंदो। बे हप्तानि सेनि दिनाव मोनाबिलि जाब्ला आरो चेलाफ्रा जुदायारिफोरखौ गिनानै दर फांथेनानै थानाय समाव जिसुआ फैनानै बिसोरनि गेजेराव गसंफैनानै होनबाय, नोंसोरहा गोजोननाय जाथों। बिखौ बुंनानै बियो गावनि आखाइफोरखौ आरो अहेबफोरखौ बिसोरनो दिन्थिबाय। अब्ला चेलाफ्रा फोरबोखौ नुनानै रंजादों। जिसुआ बिसोरखौ होनबावबाय, नोंसोरहा सान्थि जाथों। आफाया आंखौ थिनहरामोन बादि आंबो नोंसोरखौ थिनहरो। आरो बेखौ बुंनानै बियो सुफुंनानै बिसोरखौ होनबाय, नोंसोरो गोथार जिउखौ नाजावदो। नोंसोरो सोरबा सोरबानि पापफोरखौ क्षेमा होब्ला बिसोरो क्षेमा मोनबाय, आरो नोंसोरो बिसोरखौ क्षेमा होआब्ला बिसोरो क्षेमा मोननाय नङा। आमेन। दा अनलायग्रा खृष्ट सिबियारि बिदा फंबायफोर, जोंनि जिसु खृष्टआ सानथामसिम हाखर सिङाव थानानै सानथामनियाव बियो सिखांफिनबाय। बिनि सिखांफिननाया 1 सेकेन्डबो हेरफेर जायाखै। ग्रोब ग्राब सानथामनि उनाव नङा, सानथामनियावनो जिसु खृष्टनि सिखांफिननाया जेरै गाव बुंदों बेबादिनो जिसु खृष्टनि सिखांफिननाया जादों। जिसु खृष्टखौ हादानगोराया बै समनि हेरड आरो पिलाटमोनहा बेबादि मोनसे जुक्ति लानानै जिसु खृष्टआ सिखांफिनगोनखौ बिसोरो मिथिनानै फोथायनायजों बिसोरो जिसु खृष्टनि हाखरखौ ओरैबादि अन्थाइ दन्दराव ओरैबादि अन्थाइखौ बिसोरो होथेदोंमोन जे अन्थाइखौ सासे सानै मानसिफोरजों नाथ्रोदनो हाया। बेबादि होथेदोंमोन। आरो बे होथेनानै बेनि उनावहाय मोनथामसिन सिरि मोनथाम खोन्दो गावनि सान्थ्रिफोरखौ, गावनि रौनियाफोरखौ राजाया बेंहोदोंमोन। आरो फार्स्टनि बेंग्रा हानजाया जेब्लानाखि जिसु खृष्टनि सिखांफैनाया जादोंमोन, बे समाव अखा खोरोमनाय जादों, बांग्रि मावनाय जादों, आरो गिथाव बाथाव महर लादों, पर्दाया जिखावदों। दा जिसु खृष्टनि सिखांफिननायाव बे रोखोम सोदोब जादों। दा बे सोदोब जानायावहाय बिनि सान्थ्रिफोर, बे जिसु खृष्टखौ नेग्राफोर, जिसु खृष्टनि बिसारुफोर, राजानि सान्थ्रिफोर, बिसोरो बागदावदों। गमामा जिसु खृष्टआ सिखांफिनबाय, जों मा खालामबावनांगौ? जों राजानो मा खोन्थाबावनांगौ? बिसोरो गावजों गाव सानलायदों। आरो बिसोरो गावसिनि सान्थ्रि गाहायनायाव सोंदों, जिसु खृष्टआ सिखांफिनबाय, जोङो मा राहा खालामबावनांगौ? राजानो जों मा जबाब होबावनांगौ? बे समावहाय सान्थ्रि गाहाया बुंदों, नोंसोरो बे सोदोबखौ गुबुननि सिगाङाव रायनो नाङा, गुबुननि सिगाङाव खोन्थानो नाङा। नोंसोरो थाखाफोर लानानै थाबानो जाबाय। आरो सोरबा जुदि नोंसोरनि सिगाङाव नोंसोरनि बाथ्राफोरखौ एरनाय जुदि राजानो होयोब्ला, राजाखौ जों बुजायगोन। राजाखौ बुजायनायनि दायित्वखौ, बिबानखौ जों लानोसै होननानै बिसोरनि सान्थ्रिफोरनि सान्थ्रि गाहाया बे दायित्वखौ लादोंमोन। जिसु खृष्टनि सिखांफिननायखौ सान्थ्रिफ्रा जाहाथे गुबुनफोरनो खोन्थानो नाङा, बेबादि बुंनानै थाखाफोर होनानै खुगाखौ माथुदोंमोन, खुगाखौ खाथेना दोनदोंमोन। आरो बेखौ जोङो नायब्ला मोननो हागोन अनलायग्राफोर, माथाइनि 28 अध्यायनि
11 आरो 15फोरसिमाव जों फरायनि नोंसोरो होन जों उन्दुलांफनायाव बिनि सेलाफ्रा हराव फैनानै बिखौ खावबाय आरो हादांगोरानियाव एरजाब्ला नोंसोरहा दाय गैया होननानै जोङो बिखौ बानजायनानै गंहोगोन बिनि बिसय नोंसोरो जिंगा दासि अब्ला बिसोरो थाखाफोरखौ लानानै फोरोंजानाय बादिनो खालामबाय आरो बे बाथ्राया जुदेयाफोरनि गेजेराव दिनैसिम फोसावजाबाय। अनलायग्राफोर जिसु ख्रिस्टनि सिखांफिननाया सैथो आरो बे जिसु ख्रिस्टनि सिखांफिननायखौ बै सान्थ्रि गाहाया माने जाय मानसिफ्रा नेनायाव नुदोंमोन जिसु ख्रिस्टनि सिखांफिननायखौ बिसोरो माने थाखाफोरजों बायदोंमोन। थाखाफोरजों जिसु ख्रिस्टनि सिखांफिननायखौ खोन्थानो मोना होननानै बिसोरो माने जिसु ख्रिस्टआ जों उन्दुलांफानाय समावहाय जिसु ख्रिस्टनि सोलोंग्राफ्रा बेखौ फैनानै खावनानै लांदों बे सोदोबखौ बाहायनांगौ आरो नोंसोरो थाखाफोर लानानै थाबानो जाबाय सुबसाबनो आरो गासै बिबानखौ जों बाननोसै होननानै बे दायित्वखौ लादोंमोन। अनलायग्राफोर दा बेनि रायथा जानाय बेबादि होथ्या जानाय बेबादि माथु जानाय खुगा खाथेजाब्लाबो दिनै जिसु ख्रिस्टनि सिखांफिननाया राजानि सान्थ्रिफोरनि खाथेजानायजों रायथा जायाखै। अनलायग्राफोर दिनै बिनि सोलोंग्राफ्रा आलाय सिलाय जानानै थानायाव बिनि सोलोंग्राफ्रा जुदेयारिफोरखौ गिनायावहाय बिसोरो गावबागाव न'फोराव दर फांथेनानै थादोंमोन। जों मा जाबावगोन? जोंनि जिसु ख्रिस्टआ माने हाखराव दोनजाबाय बेबादि गिथाव बाथाव माने थाखो बेंनानै दोनजाबाय सिरि मोनथामसो हाखराव दोनजाबाय जोङो थांनोनो हाया नायनोबो हाया बेबादि। दा जेब्लानाखि समा जाफुङो बे जाफुंनाय समावहाय जिसु ख्रिस्टआ बिसोरनि दर फांथेनानै थानाय समावहाय सोलोंग्राफ्रा जेब्लानाखि जुदेयारिफोरखौ गिनानै दर फांथेना थादोंमोन बे थानाय समावहाय जिसु ख्रिस्टआ गावनो उपस्थित जानानै नुजानानै बुंबाय नोंसोरहा गोजोननाय जाथों आरो गावनि आखाइफोरखौ दिन्थिनानै आरो गावनि अहेबफोरखौ दिन्थिनानै बे बुंबाय नोंसोरो नाय आङो जिसु ख्रिस्टआनो आं थैनायनिफ्राय सिखांफिनबाय आं थैनायनिफ्राय सिखांफिननाय गोथां फोरबो जिसु ख्रिस्टआ आंनो आरो नोंसोरहा गोजोननाय जाथों नोंसोरहा सान्थि जाथों आरो बियो बुंबावदों हां सुनानै बुंबावदों नोंसोरो गोथार जिउखौ नाजावदो आरो बे गोथार जिउजों नोंसोरो आफाया जेरै आंखौ थिनहरामोन बादि आंबो नोंसोरखौ थिनहरबाय नोंसोरो गावजों गाव खेमा होज्लाय आरो नोंसोर गावजों गाव अनज्लाय गावजों गाव नोंसोरो पापफोरखौ नागारज्लाय अब्ला आफायाबो नोंसोरखौ बा हायाव थानाय मानसिफोरखौ खेमा होगोन आरो जाय मानसिफ्रा खेमा होनाय नङा बिसोरखौ आफायाबो खेमा होनाय नङा। अनलायग्राफोर जों बे जिसु ख्रिस्टनि सिखांफिननायनि बाथ्रानि सोमोन्दै जों बाइबेलावहाय रोखा फरायनानै जों मिथिनो मोनबाय आरो जोङो नुबाय दिनैहाय बुहुमाव सारा पृथिबियावनो दिनै गुड फ्राइडेखौ जोङो फालिनो मोनाखै। दिनै इस्टार सानडेखौबो जोङो जेरोखोम खुलुमनांगौ जों जेरोखोम सिबिनांगौ जों जेरोखोम रंजानांगौ जों जेरोखोम खोन्थानांगौ बेबादि जोंहा सुबिदा गैया। मानोना बुहुमाव माने गिथाव बाथाव माने कभिड-19नि जे बेमार बे कर'ना भाइरासनि बेमारजों सारा पृथिबियानो बेसेबांबा गिथाव बाथाव महर लाबाय आरो बे गिथाव बाथाव महर लानाया अनलायग्राफोर बियो इसोरनि होनाय मोनसे मेसेज बादि अनलायग्राफोर मानो मानसिया पाप मावबाय मानसिनि अनलायनाया बुहुमाव गैया जाबाय मानसिया बुहुमाव थिफुदला जाबाय मानसिया गावखौ बयनिफ्रायबो देरसिन खालामबाय मानसिया गावजों गाव माने अनलायनाय गैयै जाबाय मानसिया गावखौनो गाव बोलोगोरा खालामनानै लाबाय आरो मानसिया
पृथिबियावहाय बुहुमाव मानसिया गरिब गुन्द्रा धोरोम खोरोम मिथियै जाबाय अनलायग्राफोर। गरिब गुन्द्राफोरखौबो नायनो समाय गैयै जाबाय दिनै गासै पृथिबियावनो अनलायग्राफोर। दा इसोरा गोनां गेदेर धनी गरिब गासैबो इसोरनियावहाय समान। दा बेनिखायनो पृथिबियावहाय मोनसे बार बारहोनायनि गेजेरजों नैबे कर'ना भाइरासनि गेजेरजोंहाय दिनै पृथिबियावहाय सारा पृथिबिनि मानसिफोरखौनो इसोरा माने मोनसे सोलायनाय मोनसे परिबर्तन बियो मानसिनि सेन्टिमेन्टआवहाय होनो हास्थायदों मोनसे मेसेज। दिनै पृथिबिनि मानसियानो इसोरखौ नागिरदों। दिनै पृथिबिनि मानसियानो गाबख्रावदों सोखाजानायनि। पृथिबिनि मानसियानो हालाय हाफाय जादों। आमेरिका होन, चाइना होन, रासिया होन, इटालि होन, गुबुन गुबुन कान्ट्रिनि मानसिफोर दिनै पृथिबिनि मानसिफ्रानो सारा पृथिबिनि मानसिफ्रानो हालाय हाफाय जादों। मा खालामबा मा जागोन? गोबां मानसिफ्राबो गुबुनारिफ्राबो देब देबिफोरनाव सोंदों। गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफ्राबो सोंदों, फुजा होदों, मा खालामनांगौ राहा गोथेबाय पृथिबियाव। नाथाय बियो इसोरनि होनाय मोनसे मेसेज, दिन थारिख थिग खालामखाजानाय मोनसे दिन बायदिसो। दिनै इसोरा दिनै गरिबफोरखौ माबादि नायदों? ना बे गोनां गेदेरफ्रा गावनि दंनायखौ लानानै थिफुला जाबाय नामा? आरो सोरबा माने गावखौ माने इसोरनिफ्राय देरसिन पृथिबियाव आंनो देरसिन खालामनानै लाबाय नामा सोरबा? बबेबा देशआ, बबेबा कान्ट्रिया, बबेबा सुबुङा। बेनिखायनो इसोरा बयखौबो मोनसे सम आरो दिन थिग खालामनाय बादि दिनैनि दिनावहाय सारा पृथिबियावनो गैयैफोरनो राननानै होनाय, सोरबा सासेनि गेजेरजोंहाय बै दुखुथिया मानसिफोरखौ नायस'नायनि सम आरो इसोरा बेजोंनो जोंखौ नायगोन। सोर मानसिया बेसेबां धोरोमिया, सोर मानसिया बेसेबां इसोरखौ फोथायो, सोर मानसिया इसेबां माने गियानि, बेखौ इसोरा नायगोन। दा बेनिखायनो बाइबेलाव जोंनो बुंदों लास्टआवहाय नोंसोरो हायाव खानायखौ आङो नख्रावबो खागोन, नोंसोर हायाव खेवोब्ला आंबो नोंसोरखौ हायाव खेवगोन। अनलायग्रा ख्रिस्ट' सिबियारि बिदा फंबायफोर, दा बाइबेला जोंनो फोरोंबाय जिसु ख्रिस्ट'आ गावनि सिखांफिननायजों लोगोसे बे जोंनो गोजोननायखौ होबाय। गावनि सिखांफिननायजों लोगोसे मोनसे हां होबाय जोंनो। जोङो गुबुनारिमोन, नाथाय दिनै जोङो इसोरनि बाहेरानि मानसिब्लाबो जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननायजों जों ख्रिस्टियान जाबाय। जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनायनि गेजेरजों जों ख्रिस्ट'नि जाबाय। जों इसोरनि असे बिसाफोर जों जाबाय, इसोरनि गुबै बिसाफोर जाबाय। जों इसोरनि नङै, इसोरनिब्लाबो, इसोरनि सोरजिजानायब्लाबो इसोरनि गग्रानि बाहेरानि मानसिफोर जानानै जोङो दंमोन। नाथाय जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनायजों बिनि थैनाय आरो फबजानायनि सिखांफिननायजों लोगोसे जोंबो सिखांफिनबाय अनलायग्राफोर। बेनिखायनो जोङो जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननायाव जुदि लोगो लाबायब्ला जोङो गावजों गाव अनलायनि, गावजों गाव जोङो गसंथानि, गावजों गाव जोङो खेमा होलायनि, गावजों गाव जों मोनसे गोदान मोनसे परिबेस जों दानि, गावजों गाव जोङो मोनसे गोदान मुगा जों सृष्टि खालामनि अनलायग्राफोर। दा दिनै महामारि रगनि गेजेरजों इसोरा जोंनो मोनसे गुड मेसेज होदों। जों बेसेबां फोथायो इसोरखौ, जों इसोरखौ बेसेबां, जिसु ख्रिस्ट'खौ जों बेसेबां गियो, सोर बेसेबां इसोरखौ दाव दाव खालामो, न'आवनो होन बा गिर्जायाव होन बा बाहेरायाव होन। नाथाय इसोर गैयाब्ला दान्दिसे सम
जोंनि जिउआ मालाबाबो थांनानै थानो हाया। दा बेनिखायनो अनलायग्राफोर, दिनैनि बे जिसु ख्रिस्ट' सिखांफिननायजों लोगोसे जों गोदान मोनसे परिबेस जोङो नुबाय। दिनैहाय हादोरनि मानसिफ्रा गोरिब गुन्द्राफोरनो गामि सिं सिं थांनानैहाय गैयैफोरनो खब'से ओंखाम राननानै होनो गोनां जादों। मानो? बेखौ सोर थोनदों? इसोरा बे परिबेसखौ होआमोनब्ला बोथिसे ओंखाम सोरबा गैयैनो जानायनि बेबस्थाखौ रावबो राननानै हैनाय नङामोन। अनलायग्राफोर, दिनै जिसु ख्रिस्ट'आ बे मोनसे गुड निउस, जोंनो गोजोननाय, गोरिब गुन्द्रानोबो गोजोननाय, बै नायसनजायै सुबुंफोरखौबो नायसननायनि खाबु दिनै बे कभिड-19 बेमारनि गेजेरजोंहाय दिनै इसोरा जोंनो मोजां मोनसे परिबेसखौ होबाय। आङो बे बाथ्रानि गेजेरजों इसोरनि सिगाङावहाय आरो नोंथांमोन नायग्रा साफ्रोमनिबो सिगाङावहाय, बयनिबो सिगाङावहाय इसोरनि अननाय आरो सिबिनाय गाहाम अनसायनायखौ जासिहरनानै आं इसोरनियाव आसा आरो भरसा खालामनानै बे बुंनायखौ एसेखिनियाव दोनथ'बाय। जिसु ख्रिस्ट'नि मुङै आमेन। गोजोन्थों।